Rồi rồi. Train line. Men, Arunachal, Tawang, Sela Pass. फाइनली सेला पास पहुंच गया है आप लोग। ये देखिए, ये चाइना बॉर्डर रेलवे स्टेशन है इधर। हम लोग तो अरुणाचल सेला पास पहुंच गया। लोगोफोर फैयै फैयै दायो जों मोनफैथारबाय न'पायाव मोनफैथारबाय जों माइबां। नै लामायाथ' बिराद गोजौ गाहाय हाजो। बै गाहायथिं रेलवे स्टेशन दं आरो ट्रेन खारग्रा। दायो जों गोजौआव बेफोरबायदि जायगायाव फैफेरगोन सानाखैमोन, दिनै लाइभआव मोनफैबाय। न'पा बिराद गोथौ हाजो। बेफोरसो जायगा। इखिनि नाय घरसर नाय सागे होद आसे इया तारसार आसे। लैंडस्लाइड एरिया इगला सब इगला जागा आहिबो पाबा लागे रे। इजे डेंजार जागा बे प्रथम बार लाइभत एनेका रास्ता राहि पाइसु दे। कि जे रास्ता बाप रे। एपिनिट आरो सब बाहर गस। टार्निंग बाप रे कि डेंजार। জাগাতে ঘুরাই দিয়ে বা এতিয়াহে গাড়ি উঠি মজা লাগিছে। মজা ভিউ। दाबा दे गाड़ी, दाबा दे ठीक से दाबा दे। इधर काम कर रहे हो खेत, उधर चप कर रहे। रोड क्लोज्ड। लोगोफोर हाजो गारि गाखोनायनि मजायानो आलादा खालै। बिराद मोजां नांदों गाखोनानै। जोंना इथिं नै दङ हासगदामोन আর ইथिं কসারি আর ইथिं नै বেকাদা আছে আমার ড্রাইভার চলাই আছে। আমি যাই পাম আৰু এতিয়া এই পাহাৰত গছ ঘৰ আছে। এটা কেমেৰা দেখি পোৱা নাই। OnePlus হলেও মোৰ ফোকাস কৰিব পৰা নাই দেই। এইটো যাই আছে এই ওপৰতো অটো আছে দেখোন। ইমান যে ওপৰত আহি পাইছো আমি গম পাওঁ। 5 ঘণ্টা উঠিলো গাড়ীত। আমি 5 ঘণ্টা গাखोबाय जोङो गारियाव लोगोफोर। 5 घन्टा बारबायसो खोमा। जों 10टायावनो फैदोंमोन। गुवाहाटीनिफ्राय फैदोंमोन जों 10 बाजियाव। एकदम गोजौआवबो न' दङ। सोर बायदिया थायोलै बेयाव। जायगानि अबस्था। आं बेयाव फैनानै गोसोखौनो बिराद मोजां नांबाय। थांफिननो गोसो जायाखै आङो। बेफोरबायदि जायगाखौसो जों बेफोरबायदि जायगायावसो जोनोम मोननांगौब्रा। ओरैबायदि मोजां। खिन्थु न'खर नुवाखै दै। टाउन साउन जेबो नुवाखै जोङो। खिन्थु जेबो खेथि बाथिनि माबा मुलाम्फा गैया बेयाव। खालि औवा बागान, औवा फाननासो जायो आरो मानसिफ्रा। सोब औवा फाननानै जायो। मा होनो जोंनि बायदि माइ गायनानै जानाय जायगा नुवाखै जोङो। दा थांगासिनो जोबथारसिम मोनहैनो हागौ। लेफ्ट साइड डाइभारसन इन। नै जोंना एसे मिस्टेक जाबाय। फावसायफिननांसिगोन दे। बबाव
जोंना मोनहां जाबाय बेसे किल'मिटार आरो दंबावो आरो 7-8सो दंबावो लेफ्ट साइड माबा माबि दाननांगोनो लकेसन हरदो दायो थांगासिनो नै लाबोखादों बेक सेक बिदिनो लोगोफोर नायलांबाय था डिमा हासावनि जायगाफोरखौ खिथिगोन आङो हाफ्लं लाइभआव बिदि फैफेरगोन सानाखैमोन दिनै फैबाय मोजांबो मोनबाय दा मोनैना माबायदि जागोन मिथिया बासाबारिनो नै जायगाफोरनि हाजो होनबाथाय बिराद मोजां मोनो आं बेरायनो गगा मोनदों थान्दा दै लोङै लोङै गगा मोनदों माइबां 7 किल'मिटार আছে हाफ्लं 52 किल'मिटार सिलचर 182 हाफ्लं माइबां जों माइबाङाव थांगोन आरो मोनहैनानै मा जायो दायो खामानियाथ' 7 खानसोनि दं आरो गारिया 7 खानसो जागोन नाजानोसै जिखिनि हायो हराव मावनानै माला जों फैनोसै आरो जों ओइया सैमा दासो मासे नुदोंलै गुफुर ओइ तो जंगलात कुकुर हबो सागे जंगलात कुकुर हबो सागे तो ओरैबायदि गोजोननाय मोनदों आङो फैनानै बेफोरबायदि लाइभआव आं फैफेरगोन सानाखैमोन थालिर बागानबो दङ केमेराया मोजां नुवाखै माने सोनाबजों जों थांगासिनो ना हाजोआव रिफ्लेक्ट जागासिनो माने सान्दुङा गुजुनायबो जागासिनो थेवबो थिनहरनायखाय फैबाय आं फैनो मोननाय नंलामोन माने लिस्टआव आंनिया दंखायोमोन आरो फैनो थाखाय आंखौ हगार हरलामोन थेवबो सासे आदाया फैनो थाखाय आंखौ हगार हरफाबाय मोजां मोनदों फैनानै आंबो थांनाय खनसेयावबो मिज'रामाव थिनहरनो नागिरदोंमोन थाङा मोनासै थांनो बेयावबो आयै जायगाया नै फ्लाइअभार नैथिं थांगोन जोङो itu rasta jamna itu rasta jam नै जों दायो बै गाहायथिं हाबगोन गाहायथिं हाबगोन जों लोगोफोर फावसायफिनबाय गोजान जायगा ना एसे मिस्टेक जायो बेफोरबायदि जायगायाव आरो थानो मोनोबा मा नांगौ लकेसन सेन्ड खालामना हरदो दंफांफोरा सब सिगुन काट जाबो आरो बल एबाराव जोङो हाइवेनिफ्राय ओंखारख्लायबाय मेन रास्ता और बेलेग আছে এটা না itu रास्ता নহয় নেকি আগত যদি আছে रास्ताটো বা কেনে আছে এতিয়া रास्ता मा लागि আছে थांनोसै लामा जों मेन नेशनेल हाइवेनिफ्राय ओंखारख्लायबाय दायो बोरै जागोन बोरै जाया मिथिला जोंबोथ' मोनाफैखाबाय जा जानांगौ जानोसै बिराद गोजौ गाय जोंना प्रब्लेम मोनो 4x4 नङाना गारिया मोजां मोनबाय आरो फैनानै लोगोफोर नोंथांमोननो फिन देखायबावसिगोन मोनैबा दायो नै आं लाथ'नाय नंला बेखिनियानोसै आरो लोगोफोर गोजोननाय थाबाय नोंथांमोना नायनानै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होदो बयबो